नोंसोरो वेलकम बेक टू माय चैनल जनालिनि जिउ गासैखौ बरायहरबाय ओमफ्राय बे साननैसो फुरा आसाम नाङैनो जांख्रिथायनि थैसामनि बारहावा सोलिगासिनो दंना माने एकदमबारे गासैनिबो खुगा खुगा खालि जांख्रिथायनि थैसामनिल' खोथा रायज्लायनाय खोनासै आरो आंखि फन हरब्लाबो माने रिलेटिभ्सआनो जा लोगोफोरानो जा एकदमबारे हेलौ मा खबर जांख्रिथायनि थैसाम नायाखै होननासो सोंहरग्रोयो आंनाथ' सानै साथामसो जाबाय सोंहरनाया ओमफ्राय दा दिनै जोङो नायनो थांनो नागिरदों बिराद गोबावनि उनावहाय फिल्म नायनो थांगोन आङो बर' फिल्म माने गोबावथार जाबायमोन दाख्लै मोसाबो नायदों हले मोसायाबो बिराद मोजां जादों ओमफ्राय दानाथ' फिल्मफोरा बर' फिल्मफोरा मोजाङानो जाखायो सिगांसो जि एकदमबारे एसे बोरैबा मोनलायोमोन नायनो दाना एक्टिंफोराबो जासै गासिनाबो थ' दिनै जों थांमारनोसै जांख्रिथायनि थैसाम नायनो जोंहाबो एकदमबारे बिराद मोजां जादों होननाय खोनादों आरो पंकज सारनि फिल्माथ' मोजां जाखायोआनो बिथांनि डिरेक्ट खालामनाया ओमफ्राय जों गामि खाथियाव मोननै जायगायाव जागोन दिनैहाय मोनसेया बुनगाव बुग्लामारियाव ओमफ्राय दा बरबरियाव जों थांगोन बरबरियावबो जागोन नालाय ओमफ्राय बुनगावा एसे गोजान जायोखाय जों बेवहाय थांला आरो टिकेटखौबो मैयानो माने आदा सासेया बुक मोननै लाबोनानै फानफैखादोंना ओमफ्राय खाथियाव मोननायखाय बयबो थाफा थुब लाबाय ओंखायनोथ' दा बरबरियावनो थांजोबसिगोन आरो जों गामिनिफ्राय मथा मथि आधा गामियानो थांफ्रामजोबगोन गामि खाथि माने गामि खाथिलायनो न' खाथि खाथिनाबो थांजोबगोन नालाय ओमफ्राय जों जमा जानानै थांगोन आरो एकदमबारे गोदोनि दुर्गा फुजा नायनो थांबा जोङो जेरै थाङोमोन बिदि आरो एकदमबारे गामि नाङैनो थांजोबोमोन ना ओमफ्रायथ' दा थांनोसै नायनोसै मोजांथ' जादों होननानै खोनाखादों ओमफ्राय नायनानै फैथारनोसै एकदमबारे गाबलाबायनोसै मेगनफोरा बुलाबायजोबसिगोन आरो दिनै ओमफ्राय माजों थांनाय जायो बेसो डिसाइड जायाखै आंथ' बेटारि गारिजों थांगोन सानदों ओमफ्राय बाकिफोरा मा बुङो बुरजाथार थांगोन नालाय थ' नायलांबाय थादो ने ओमफ्राय रेडि जाग्रोहैनोसै आङो दुगैहैनोसै ओमफ्राय एसे देलायनोसै ओमफ्राय नोंथांमोनजों रायलायफैबावनोसै ओमफ्राय नुबाय थाखागोन दा ओंखारहैनोसै आङो दुगैहैग्रोनोसै दा नै देलायखांनानै आरामसे रेडि जाखांबाय ओमफ्राय आंनि लुक्सआ आयौ एसे सिखारानोसै आं ओरैजाय दुर्गा फुजायाव गाननो लाबोनायखौ दिनै गानबायहाय आङो जांख्रिथायनि थैसामखौ नायथारनो होननानै जे मोजां जादों होनना खोनाबाय ओमफ्राय मोजां जाखागोन होननानै आं मिथिखायो खारन आदा पंकज लाहारिनि लिरनाय आरो बिसोरनि डिरेक्टर आंनि एकदम अल टाइम फेभरेटखा स' जों दा नायनो थांनोसै ओमफ्राय उनाव मोजांथ' जाखादों बेखौ मिथिखाबाय नोंथांमोना बयबो मिथिखाबाय ओमफ्राय होमब्लाबो आं दाहाय दसे उनाव खिन्थाबावसिगोन माबायदि जादों ओमफ्राय आं बिराद एक्साइटेड बिराद गोबावनि उनाव बर' फिल्म नायनो थांनो नागिरदों बर' फिल्मल' नङा जेबो फिल्मखौनो नायनो थांखायाखैमोन आं हलाव बिदिहाय थ' दा नै नायनो थांसै माबायदि नुदों आंखौ दिनै एसे देलायबाय दे आङो ओमफ्राय बिराद बुरजा थांगोन गामिनिफ्राय थांफ्रामजोबगोनानो मोननै जायगायाव जागोन जोंनि खाथि खाथियाव मोनसेया जोंनि गामि एसे गोजान जायो एसे गिदिर जायो खिन्थु जोङो बरबरियाव थांगोन आरो एसे खाथिसिन जाहैगोन बेयो ओंखायनोथ' ओमफ्राय फ्रायानो बरबरियावसो टिकेट दानखादों नालाय ओमफ्रायथ' थांगोन ओमफ्राय थैसामनि माबा जादों ना आर्मि जादों ना मा पुलिस जादों पुलिस जादोंबा नोङो सुथुरसो जासिगोनथ' साबा थ' थांसै थ' खस्थ' नङा एक्सपिरियेन्स लानो फैदो साइकेलजों फैबाय जों दिनै माने गारिजों फैनो नागिरदोंमोन ओमफ्राय मा जाबाय ओरैबायदि मानसिफोरा बयबो गामिना साइकेलजों फैनो होनबाय ओमफ्राय आंहाबो शक जाखांबाय होब्बाय साइकेलजों फैनाया ओमफ्राय दा नै बरबरिसो आथुर बिथुर साइकेल माबानो थांनाय आरिनायजोंनो भिडिअ लास्लाबनो हायासै मार मेंबाय ओमफ्राय र' दा साइकेलनिफ्राय ओंखारनानै साइकेलखौ स्टेनाव दोनबाथाय माबाहैसिगोन ओमफ्राय जि लाजिजोबो लासै लासैसो रायलायलायबाय आङो ओमफ्राय दा नै जानो जायगा मोनफैयानो नुदों इमान खस्थ' खालामनानै जांख्रिथायनि थैसाम नायनो फैदों जों दिनै आसा खालामो फिल्मा बिराद डेन्जार जागोन साइकेलनि खस्थ'खौ नायनाय लोगो लोगोनो बावगारलाङो जोङो ना साइकेल दोनहैबाय नानिया रले मादैया दा फैफिनगोन र'बा बिराद गोबावनि उनाव दिनै नुबाय आफ्टार 7-8 इयार्सनि उनाव ना साइकेलनि टिकेट इदि सिख्लाया गाबगोन ना दा नोंनि मेगनखौ लागोन आङो दा गोलोमजोबखाबाय एकदमबारे जि साफा देलायना फैदोंमोन बिराद फस्थायबाय आङो गाजा फैना लानानै साइकेल सलायना खें खें बिलुन बिबाय बियो राबा बायनि र' नै गांनै मोननै नांगो बेसेबां मोनसेयाव 50 थाखा 50 थाखानि उनावसो बासिबाय दाना 50 थाखासो
टिकेटखौ नोंनि पकेटाव सोनानै लालाय दा मायबा मायबि बहननायाव सिरिखौ लाङोबा सासेखौ नेगासिनो दंमोन जि बुरजा फैखादों जोङो आरो फैनो दंबावोसो जाय बिथांमोनखौ जोङो गले गले खावलायहरगासिनो जायो खर'सिन जानानै जाय बिथांमोना नोंसिना बेसे 10 11 नायनि इसिना एमसो जोंना बेलेगथार बि माबा बि बिनिबो दंखोमा दा एनिबो लानो नागिरगोन फैसा ओइ बिदि मामोन ना मामोनबा ओइनि बुगा बेलेग बेलेग खोमा बेलेग बेलेग लाना थांदों खोमा आदाया फानना मोननै लांदों खोमा बाख्लुम बुख्लाबुक लाना थांदों बेसेबां एन हाबैग्रोबाय खोमा इसोर आयंमोना मिथिया हाबैनोसै excited ayoy माथो जि गरम एसेबो गंसे बायनानै लालायबाय जि मेंबाय हामारला दे जि दावराव जाबाय बेहाय एकदमबारे मथा मथि 50 जन ना 70 जनसो फैदों जों गामिनिफ्राय जोंजाय बुलुखौ नायदो एकदम जि गोसो होनानै बेहाय भिडिअ लगायना होनायखौ जि नायगासिनो एकदम मोनसे नोजोरैनो ओमफ्राय बेखिनिया जों गामिनि गोजा फुरा लाइन जजोबखादों आरो जि बुरजाखा एकदमबारे ओमफ्राय आङो बेखिनिखौ मिउट खालामना होदों आं कपिराइट फैजानो गिनानै Pandiji Absurd होनोबालाय जांख्रिथायनि थैसाम जोब्बाय जोब्बाय Iya hunai. Iya hunai apa? Iya hunai. दा जों न'आव सफैबाय आयु नायदो अबस्था आंनि सिजोब्बाय जि मेंबाय साइकेल सलायनाया माबायदि बिदि साइकेल सलायनानै थाङोथाय माबायाव बिदि फुजा नायना आरि नायना नमस्कार दिनैनिफ्राय आं हारसिंमोनबा बांद्राय मेंनाय नङामोनदां ओमफ्राय सासे दंफायोमोन ना एकदमबारे सासे नङा साननै बांद्राय साननै थिखांदों आङो आसरित दे जि गोबावनि उनाव एकदमबारे एक्साइटेड जानानै बयबो फारि फारि साइकेल सलायनानै थांनायखाय थांबाय आंहाबो जि गाजानो ओमफ्राय दासो हां लानो हानाय बायदि मोनथारदों ओमफ्राय जिखि जाया फिल्मा बिराद मोजां जादों आं बेखौ खोथाजों माने बुंब्लाबो फोजोबनो हानाय नङा बाखनायनायानो ओमफ्राय गासैनिबो एक्टिंआ एकदमबारे पारफेक्ट ओमफ्राय आदा सुकबिर लिंसार बापरे बिराद मोजां जादों ओमफ्राय फुजा मोनालिसा गासैनावबो एक्टिंआ एकदम पारफेक्ट जोंमोन ओमफ्राय पंकज सार I love you all time ओमफ्राय होमब्ला दा फैबाय बिराद मेंबायबो ओंखाम जानानै आरामसे उन्दुनानै थानोसै फिल्माथ' बिराद मोजां जाबायानो ओमफ्राय जाय नायाखै एकदम नायथार ओमफ्राय मा बुंबावनो जै बर' हारिनि येस जोंनो उदां बड'लेण्ड नांगौ बयनोबो आंनोल' नङा गासैनोबो स'
बे थाबाय थाखागोन थैजासिम ओमफ्राय बेखिनियानोसै बिराद मेंबाय ओमफ्राय दा उन्दुनोसै होमब्ला बेखिनियानोसै आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै ओमफ्राय दा बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासिमालासि मोजाङै था गोजोनथाव अनज्लायनानै था ओमफ्राय जनालिखौबो अनबाय था बाय बाय